दा फैबाय थानाय जा प्रमद बर' सार बिथांनि जि मोजां हाबा मावलांबाय थादों बेनि फारसे मोजां मोननानै आङो दिनै इउपिपिएल दोलोआव आंनि जे गोसो बायदि आं जयेन जाफैदों बिखेक माने आरो जोंनि समाजनि मोजां खामानि मावलांनो हागोन नामा जायनि जाहोनाव जोंनि धोनस्रि समस्थिया 10 बोसोर बिभिन्न खामानियाव जोंहा बेक जानानै थालांबाय गोबां लामा माबा माबि दालां जोंहा मावनो गोबां आद्रा थालांबाय मोनसे समाव जोंहा पिपिएफआ सरकार थानाय समाव जोंनिफ्राय धोनस्रि समस्थिनिफ्राय इउडिएफनि देरहालांदों बेवहायबो जोंहा बेक जानानै थादों आरो नै दा इउपिपिएल आरो बिजेपि गभर्नमेन्ट सोलिबाय थादों बे समाव आरो दा जोंनि पिपिएफ हान्जानि देरहादों दा बेवहाय जोङो माबा मोनसे मोजां सुबिदा आरो माबा मोनसे मोजां खामानि मावनो हानाय जों दिनै नुनो मोनासै आरो खिन्थु जों गोबां खस्थ' खालामनानै जों देरहाहोबाय खिन्थु जोंहा बिपिएफ सरकार जानो हायासै बिनि थाखाय जोङो गोबां दुखु थाबाय दा फैबाय थानाय समाव दा इउपिपिएल सरकारा आरोबाव सरकार दाफिननो हागोन जोंहा बेखौ आसा खालामनाय दङ आरो फोथायनायबो दङ दा बे फोथायनानैनो जोङो एबार जिहेतु इउपिपिएल दोलोआ नेक्स्ट सेकेन्ड टाइम सरकार दानो हाफिनगोन बेखौ जोङो गिबियावनो बुजिनानै दा एबार धोनस्रि समस्थिखौ जाहाथे रुलिं गभर्नमेन्टजों सायख'जानाय जाय बिजाथि बिथांखौ जों देरहाहोनानै धोनस्रि समस्थिखौ जोङो गोबां स्पिडआव खामानि मावलांनो हानाय बायदि जोङो सासे एमसिए एलए आरो इएम मोननो हानाय सासे बेक्तिखौ जों देरहाहोनानै फैबाय थानाय समाव जोङो रायजोनि जेसां समस्या लाइमोनफोरनि समस्या आरो जोंनि रायजो राजानि समस्या आरो जोंनि दैबाना खुरखानाय बिनि समस्या आरो लामा दालांनि समस्या बेफोरखौ जोङो मावलांनो हागोन बेखौ मिजिंथिनानै आं दिनै इउपिपिएलआव दोलोआव जयेन जादों आंहा बिपिएफ दोलोनि फारसे माबा मोनसे दुखु मोननाय बा माबा मोनसे गाज्रि मोननाय बिदि आंहा जेबो गैया रावनिबो सायाव आङो गाज्रि मोननाय गैया आं बिथां चरन बर' एमएलए सारखौबो आं जेबो दुखु मोनाखै आं गोसो बायदि फैदों आरो बिथां प्रेस मसारि सार एमसिएलए बिथांखौबो आं जेबो गाज्रि मोनाखै बिथांमोना आंनि सायाव माबाफोर दुखु मोनदोंबा आं बेखौ निमाहा बिनाय थाबाय जाहाथे बिथांमोना आंनि सायाव जेबो गाज्रि दा मोनथोंसै बेखौ आं बुंनानै बयनिसिमबो माने निमाहा बिनानै आं दिनै इउपिपिएल दोलोआव जयेन जानाय जाबाय गोजोन्थों যিয়ে নহওক মই যেটো মানে সরকার আছে সরকারের পক্ষত সকলো মই থাকিব লাগে যেটো উন্নতির ফালে লক্ষ্য রাখি আমি ইউপিপিএলৰ দলত আমি যোগদান কৰিলোঁ ৰাইজৰ যাতে উন্নতি হয় এই উন্নতিৰ ফালে লক্ষ্য ৰাখি আমি সকলো দলে বলে আহি আমি ইউপিপিএলত যোগদান কৰিলোঁ আহি থকা দিনবোৰত আমি যিমান দূৰ পাৰোঁ চেষ্টা কৰি আমি এমচিএলএ মহোদয়ক জিকাবৰ কাৰণে চেষ্টা কৰিম